नैबेखौ आङो दाख्लैनो नुदों गोबाङा लिंक हरदों खिन्थु आं जेबो बुङाखैमोन मानो होनब्ला भाइराल जानाय नङा दां सानदोंमोन आं खिन्थु बिनि सायाव बुंनांगौ सोरखौ सन्देह जादों एसेब्लाबो बारगासिनो दं ओमफ्राय बिसोरो बैसोरथ' सिनायखानाय आं एसे सिगांहाय गुवाहाटियावहाय सोरजोंबा हमजादोंमोन सोर आं बुंलाला दा बिनि गेजेरावनो आं मोनसे भिडिअसो स्पेसियेल होग्रोनि बे जागथाग आं बेयाव थांगोन आं दिनै माखासे मोजां बुस्थु लानानै फैदों बोरै थांनानै नोंथांमोनाबो बोरै मोनगोन नायलांदो खान्थाल गोजा फिथाइ मोदोम गोजा माने पिंक सरि गोजा ना पिंकलाय कारिगावनिफ्राय ओरैहाय नेबाव नुगोन कारिगाव मडेल हस्पिटाल बेजों ससे फैनानै ओरै थांनानै बारा गोजान नङा एसेल' थांनानै आसाम फुड फरेस्ट नार्सारि दङ बेवहाय बालाजान इंलिश मिडियाम स्कुलबो दङ खाथियावनो बेयाव बायदि रोखोमनि बिफां लाइफां फिथाइ सामथाइनि नुनो मोनगोन आरो मोननो बेवहाय कन्टेक्टखौबो आं होना होगोन नोंथांमोननो देखायलांगोन आं नै मोनफैबायानो आं बेयावनो कन्टेक्टआवबो दंखायो नै आसाम फुड फरेस्ट फार्म एन्ड नार्सारि कन्टेक्ट नाम्बार नैयावबो ओरै ससे हाबबाय दा ससे हाबनानैहाय नै ओरैहाय नै आसाम फुड फरेस्ट फार्म एन्ड नार्सारि ओरै हाबबानो मोनफैबाय ओमफ्राय ओरैहाय हाबबोबाय नालाय नै बेबायदि आसाम फुड फरेस्ट बिबारफोरबो मोनो थाइजौ नै गाहायावनो थायग्रा माने नोंनि जानजिसे बेफोरावनो थायगोन नै दैमालु दैमालु बायदि रोखोम फुलि दङ गोबां इउटुबारफ्राबो देखायबाय सिगां फैनानै रायजोफोर आं फिन आपेल फुलि लांबावनो नागिरदों क'क्राझाराव जे न' फिसा गोदान लुबाय थानाय बेवहाय गायहैनो दाख्लै सफैजोबाखैमोन दायो बहुद सफैनानै दं हो ओमफ्राय बिराद गोदै जायो एक्सुवेलि बियो जोंनि एरियायावहाय गोबां आपेलफ्रा माने गोखै जायो बिदि बुङो आरो नंगौबो नाथाय नैबे साइन्टिफिक वेयावहाय बानायनाय माखासे बोरै नाथाय बिराद गोदै जादों आं होजोंहाय बाबानो गायनो हरनाया 1 इयारावनो थायहैदों 36टा फिथाइ थायदोंमोन ओमफ्राय गोदै आरो भिडिअ'थ' फिथाइ थायफुनायाव खेबनो मोनासै आं क'क्राझाराव दंमोन ओमफ्रायहाय बाबाया जेब्ला होजोंहाय गायहैयो न'नि हा गुबुन दाबसेयावहाय गुबुन डिस्ट्रिक्टआव बेयावहाय 36टा फिथाइ थायबोदों बेनोल' बारा गरम जानाङा जायगाया माने सान्दुं दा नांबाय थानायबा गरमद्राय हिट मोनबा सिरियोनो आरो फिथाइया माखासे मानि फिथाइ थादों जोंना थाला ओमफ्राय जेक फ्रुट बोसोराव खेबथाम थायग्रा खननै थायग्रा आरो पिंक कालार गोजाया बेफोर दङ खान्थाला नै ओमफ्राय गय बेटल नाट ओरैबो आसाम फुड फरेस्टआ जाहैबाय मोनसे इउनिक नार्सारि होनजायो जोंनि एन्टायार बिटिसियावनो मानो होनोब्ला बाव लकेल बुस्थुल' नङा गोबां गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय इन्टारनेसनेलाव जायफोरा बेलेग भेराइटि खान्थालफोरानो होन थाइजौआनो होन सुमफ्राम बा सफारि होनो खायफा इंराजियाव जायखौ गुवाबा बेफोरखौबो मोनो बाव माने एपोलनिफ्रायबो गोथावसिन बिदि गुवाबाबो दं बाव सफारि बिदियाबो बिराद जात दं दै किसिम फिथाइया माने गोसोम सिंनियाबो गोसोम बे जादा बे हाउसआवबो सिङाव दङ नै गोबां आयौ नांजानो गिबाय ना पाइप नै आपेलफ्रा माबायदि दोनफैदों हारिमनखौ लाबाय मोनसे नैबे आन्ना ओमफ्राय ओरैबो दंबावो नै साफा आपेल गोजा बियो बारा गोबाव नांगौ थायनो नैबे बोसोरसे बारा नांगोन बैथ' थायसिगोन ओमफ्राय आं दा लानाया प्राइसफोरखौ कन्टेक्ट नाम्बाराव सोंनानै लाहरदो बेनिफ्राय फांसे हरदो बेखौनो लांदो नोङो प्लास्टिकआव सोना हरखागोन नामा
डाइरेक्ट गायहैबाबो जाबाय डाइरेक्ट गायहैबाबो जाबाय बेयो जेबो माबा गैला सोरनाबा जायो नैबेखौ डेक'रेसन टाइप गायोना बिफांखौ बेबो दङ नै जमा दं ओमफ्राय आं माखासे मानि बिफां फुलि फिथाइ सामथाइनि फुलि लाबोबाय आरो बियो मा जिखुनु आङो गायनो मोनासै गायनो थाखाय आपेल लाबोबाय नैबे ब्लेक टाइपआ सफारि सुमफ्राम बा गुवाबा लाबोबाय ओमफ्राय थाइजौ नै बारबायानो नै बे ओमफ्राय खान्थाला बेयो रेड कालार फिथाइया सिङावबो माने पिंक कालार फिथाइया मोदोमानो बेखौ लाबोबाय गाबोन गायनोसै आपेलाबो फुरा टाइमखौ लाबोखाबाय आं जायनो नांगौ कन्टेक्ट खालामदो लायदो थ' बेबायदि आं लानानै फैबाय थ' जिखुनुआनो जाया खोथाया जाहैबाय गोब्राबनाय गोनां नैबेखौ सोरबा हरलायबाय नै 48K थांबावबाय सोरनि फट' बैसोरखौ सिनायनाय मोनदां आं बैसोर नंगौना नङा आं बुङा खिन्थु सोर बानायदोंबा बै फट' होजानायफ्राबो एक्सन ला आदा जनखौबो बानायदों नै मिलियन थांबावनोसै सावख्रेनाय आदा आलफ्रेडखौबो मिथि फुरा फेक आरो बिदि इडिट खालामदों बिदियावनो गोबां दावराव जायो ओरैबायदि अरिजिनेल टाइप इडिट खालामो मिथिला दा बेकग्राउन्डआ बेलेगखायसो एसेबाबो हमनो हाबाय बेकग्राउन्डखौबो एखे होनायमोनब्ला मा सानबायमोन ओमफ्राय दाथ' जेबो नङा गोबां इडिट होनानै मिथिनो हागौ खिन्थु प्रब्लेमा जों सानहरनाया बेसो माने उनाव 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव बेनो आरो एखु हैजाफिननाय जायो नालाय बेखायनो र' बिथांमोनखौथ' एसे आन्दाजबो मोनखाबाय राम फिथनबो मोनगोन आरो लोगोसे जागोन बिसोर र' बेखायनो बुंखायो दाननोबा दाननानै लाखा जल्दि आरो दाननायनिल' नङा बेयो आरो दानाबा दाना था जागोन बियो